बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैदों जों हले नायै नायै होगोन बोसोरबाया जोंनि बिटिआरआव जोंनिनो सरखारखा होमबा जाय बिथांमोनहा जोंनि जानगाराव दं बिथांमोनखौ जोंबो जों अनफिननो हानाय नङा गोरिब गुन्द्राबाबो जों अननो हानाय नङा बेखायनो आं खावलायनो लुबैदों जों हले नायै नायै होगोन बोसोरबाया जोंनि बिटिआरआव जोंनिनो सरखारखा होमबा जाय बिथांमोनहा जोंनि जानगाराव दं बिथांमोनखौ जोंबो जों अनफिननो हानाय नङा गोरिब गुन्द्राबाबो जों अननो हानाय नङा बेखायनो आं दानो खावलायखायो बिथांमोनहा जोंजों फैनांगौ सरखारखौ हेफाजाब होनांगौ दिनै जोंनि इउपिपिएल आरो बिजेपि एजिपि सरखारखौनो हेफाजाब होनानै बिथांमोनहा जोंजों थानांगोन आरो डेभेलपमेन्टखौ बिथांमोनहाबो मोननो हागोन जोङो बे जोंहा बाइ इलेक्सन बे बाइ इलेक्सनाव जे जोङो आङो बिखेखै 28 नं बे गसाइगावआव दंफैयो जे बे गसाइगावआव आङो रायजो राजा आइ आफाजों जेरैबायदि लोगो हमदों बा रायलायदों नैबे बायदियैनो दिनै आं दा बे मोनसे सराइबिल ब्लकनि सिङाव गागसा जमदुवार ब्लकनि सिङाव गागसा होननाय मोनसे राभा बस्तियाव दंफैयो दा जेरैबायदि रायजो राजा आइ आफाया ओंखारदों दा जेरैबायदि रायजो राजा आइ आफाया बुंदों बेखौ जोङो सिन्था खालामोबा नुयो जे जोंहा जिरन बसुमतारी बिथाङा 100% देरहानायाव फैबाय मानो होनोबा दिनै जोङो जोंहा बिटिआरआव बिजेपि आरो इउपिपिएल सरकार दा बिजेपिआ स्टेटआवबो बिजेपिनिनो सरकार सेन्ट्रेलावबो बिजेपिनिनो सरकार अब्ला जोङो गोबां अनसुंथाइफोरखौ जोङो बिजेपिजों थाफानानै जोङो लाबोगासिनो दङ जोंनि बिटिआरआव गोबां रायजो राजा आइ आफानो जोङो होफैगासिनो दङ डेभेलपमेन्टनि थाखाय बिसेसकै जोङो आइजो माहारि हिसाबै आइजो माहारिनो गोबाङैनो जोङो अरुणोदय आसनिखौ जोङो दिनै फोलायनानै होबाय थोजासे नङाब्लाबो मैयासो जोंना सिएम हेमन्त बिश्व शर्मा आसामनि मन्त्रि बिथाङा बुंलांबाय जे 17,000 होनाय जादोंमोन दायो 27,000खौ होगोन 10,000 आरो बारायनानै होबावनो होननानै बिथाङा खोथा होलांदों बेबायदिखायनो आङो रायजो राजा आइ आफाखौ खावलायनो लुबैदों जे सरकारजों थाफाबासो जोङो सरकारनि अनसुंथाइखौ मोनगोन मानो होनोबा अननाय होबासो अननाय मोनो बेखायनो रायजो राजा आइ आफा नोंथांमोनखौ आं बयनिसिमबो खावलायबाय सरकारजों थाफायाबा जोङो स्कुल कलेज बानायनांगौ लामा दंग बान्दो बानायनांगौ बोरै बानायगोन जों बोरै उन्नति जालांगोन जोङो उन्नति जानोब्ला सरकारजों लोगो लानांगोन